पलिटिक्स राजनीति राजखान्थि बे राजखान्थिया जेबो पार्मानेन्ट नङा माब्लाबा बीजेपी जों माब्लाबा कांग्रेस जों माब्लाबा एजीपी जों माब्लाबा बीपीएफ जों माब्लाबा सोरजोंबा माब्लाबा निर्दलीय माब्लाबा यूपीपीएल बेनोथ' पलिटिक्स बेनोथ' राजखान्थि आरो बेबादि राजखान्थियाव सोलाय सोल' जानाया पार्टी सोलायनाया दल सोलायनाया जाबायनो थायो बेयो जेबो गेदेर बाथ्रा नङा बे जाबाय नेचारेल फैक्ट नाथाय जों पाब्लिकफोरासो बै दैदेनगिरिफोरखौ लानानै फाग्ला फाग्लि जायो नाथाय दैदेनगिरिफोरा मालाय समजों लोगोसे गावनि जि पलिटिक्सनि माइरं बे माइरंखौ थिक थाक खालामनो थाखाय कन्डिशनखौ नायनानै पार्टीखौ सोलायो नाथाय जों बै लिडारफोरनि थाखाय माब्लाबा बुदलाय सौलाय जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो स' बेबायदि जाथायाथ' जागासिनो थादों नोंथांमोना नुदों सानफ्रोमबो जयनिं पलिटिक्सखौ नोंथांमोना नुगासिनो थादों आरो दिनै नोंथांमोना मोनसे जोबोर इन्टारेस्टिं लेक्चार नुदों हाग्रामा महिलारी बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारीनि माखासे इन्टारेस्टिं डायलग बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों हब मन्त्री हब बुंगासिनो थायो बे हब मन्त्रिया सोर नोंथांमोना थारैनो हमना मोनदों नोंथांमोना साननैसो सिगांनिफ्रायनो सासे दैदेनगिरिखौ ससियेल मिडियायाव नुथाराखै नाथाय सानसेखालि मोनसे मिडियायाव फैनानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जोबोर थाबैनो गाव मा मावनो थांगासिनो दङ बेखौ फोरमायगोन बबेबा पार्टियाव जयेन जागोन नामा बीपीएफखौ नागारगोन नामा बेफोरखौ माने फोरमायगोन आरो बैसागोनि समाव बिथाङा फोरमायनाय बाथ्रा होनदों स' जोबोर थाबैनो बिथाङा बीपीएफखौ नागारनानै बबेबा मोनसे पार्टियाव जानो हागौ यूपीपीएल नङाबा बीजेपीआव बबेबा मोनसेयाव जयेन जागोन खोमा बेबायदि जों आइडिया खालामनो हायो आरो बियो दा बीपीएफनि जानानै जेबो खामानि मावाखै बेनिखायनो हाग्रामा महिलारी बिथाङा बेखौ हब मन्त्री होननानै बुंदों जाम्बा होननानै बुंदों आरो लोगोसे मा होनदों बान्दरमिया होननानै बुंदों माने बिथाङा बुंदों बान्दरमिया जाब सुन्दरमिया आहिब नङा होमबा जाम्बा बायदिसिना बुंदों आरो स' जाय मन्त्रिया मोनसे समाव बीपीएफजों गोबाव सम खामानि मावबाय गोबाव सम देरहानानै मन्त्रि जाबाय बीपीएफखौ फोथांबोबाय बै मन्त्रिया दिनै जानो हागौ माबा मोनसे गोरोबलायै जादों खोमा पार्टिनि गेजेराव बेनिखायनो पार्टिखौ नागारनानै थांसिगोन आरो नागारनानै थांनाय लोगो लोगो जोंनिया हाग्रामा महिलारी बिथाङा माने बरिया डायलग होबाय हब मन्त्री जाम्बा हब मन्त्री ना हब मन्त्री नाम दोनदो हब आगरफ्राय कय थाके नङा होमबा बेनिखायनो हब मन्त्री नाम दोनदो स' जियानो जाया मानो आरो लोगोसे मा होनदों जायफोरा बीपीएफखौ नागारनानै थांदों बिसोरखौ होनदों बान्दरमिया आरो जायफोरा बीपीएफआव जयेन जादों बिसोरखौ होनदों सुन्दरमिया स' भेरि इन्टारेस्टिं पलिटिक्सआ बेबायदिनो आरो नोंथांमोना नायदे दिनै बिथाङा बेबायदि बुंदोंबाबो फिउचाराव जुदि फैफिननानै जयेन जाफिननो जुदि नागिरोना अब्ला बै बान्दरमिया होननाय बाथ्राखौ बै समाव बयबो बावगारलांगोन माने पलिटिक्सआव बेबायदि बुंनायफोरा ओरैनो बुंफ्लानायसो आरो जों पागला जानो गोनां हामा मोननो गोनां जेबो गैया बिथांखौ जोङो रागा जोंनो गोनां जेबो गैया जानो हागौ दिनै चन्दन ब्रह्मनि जि अबस्था पलिटिकेल केरियार बियो जोबोर गाज्रि खोमा बिनिखायनो दिनै बियो गावनि पलिटिकेल केरियारखौ मजबुत खालामनो थाखाय बेबायदि थांदों बेनो जाखागोन स' जों रायजो राजाफोरा लिडारफोरनि थाखाय थैसोमो नङा होमबा नाथाय बेनो जाबाय थैसोमनायनि फिथाइ जों एसेबां थैसोमनो गोनांथि गैया समजों लोगोसे मा जागोन खामानिफोरा जालांगोन जि जानांगौ जागोन नोंथाङा नुलांबाय थागोन 100% नोंथाङा रावनिबो थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै मुलाम्फा गैया पलिटिकेल लिडारफोरनि थाखाय दे हादरनि थाखाय बावसोमनाया जुदा जातिनि थाखाय बावसोमनांगौ बबेबा गावनि हारिनि थामोनथायाव जेंना फैयोबा बेनि थाखाय दावहा नांनांगौ बे जुदा बिथिं जोंनि कालचार थामोनथा रैखाथि मोनथाय जुदि डेस्ट्रय जानो थांदोंबा बेनि थाखाय जों दावहा नांनांगौ आरो बिनि थाखाय सोरबा पलिटिकेल लिडारखौबो जों माब्लाबा दैथायहरनो गोनां जागोन गोजौआव मानोना बै लिडारासो थांनानै जोंनि मेन जि टारगेट बेखौ फुलफिल खालामगोन स' बेनिखायनो बै पलिटिक्सआबो जोंजों रिलेटेड नाथाय एकदम बिनो अरायबो साननानै जुदि नोंथाङा थैसोमबा खैफोद दं आरो चन्दन ब्रह्म बिथाङाबो बेनिनो मोनसे एग्जाम्पल जानो थांगासिनो दं खोमा मानोना बिथाङा बीपीएफनि जानानै ना बिथाङा मिडियायाव फैदों ना बाथ्रा बुंदों बिथाङा थारैनो बबे पार्टियाव जयेन जागोन बेखौबो खिन्थायाखै नाथाय हाग्रामा महिलारीनि बे बुंनायनिफ्राय जों बेखौनो बुंनो हायो बीपीएफनि हालोदा जोबोर गाज्रि नंगौ फिसा फिसा नेताफोरा जयेन जादों नाथाय गेदेर गेदेर नेताफोरा जायखौ यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा सान्थ्रि गाहाय बिमुं होदों बै सान्थ्रि गाहायफोरा नागारलांदों थामहिनबा बीपीएफआ सेस जासिगोन नामा थाङै थाङै हाग्रामा महिलारी बिथाङाल' थाहैसिगोन नामा बे साननो गोनां जानानै फैदों मानोना दिनै मेन लिडारा मिडियायावनो फैयाखै सानैसो दैदेनगिरिफोरा बुंबाय थादों बिनि बादै जों रावखौबो नुवाखै जाहोना मा थारैनो बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैला नामा डेस्ट्रय जासिगोन नामा फिउचाराव बीपीएफ होननाय जेबो थानाय नंलिया नामा जाबायदि मोनसे समाव पिटिसि दंमोन पिटिसिनि नाम निशानि गैया दा स' गुबुन गुबुन पार्टि जोनोम जायो नाथाय थैलाङोबो बेबायदि रेकर्ड दङ थैलांनाय
जानो हागौ BPF-आबो बेबायदि जारिमिन जानो थांगासिनो दं नामा दा हब मन्त्रिया सोरजों जइन जागोन बेसो बाथ्राया आरो हब मन्त्रि थांनायनि उनाव BPF-नियाव मा साइड इफेक्ट जागोन बेसो साननो गोनां दैदेनगिरिफ्राथ' 100% इमान लाख भटआव देरहाखागोन बेखौ बुंखायो नाथाय बे बास्तब बाथ्रा नङा बे रियेलिटि नङा जिमान बुंदोंबाबो बे जि देरहानाय जेननाय बे पाब्लिकनि आखायावसो पाब्लिकआ सोरनो भट होगोन दानि जुगाव बेखौबो जोङो डाइरेक्ट मिथियानोखा बुंनो थाङोबा मा समाव सोरनो मा भट होगोन बेयो माब्लाबाबो फिक्स नङा बेयो आनफिक्स बुस्थु बेयो जिखालि भट जागोन बै सानखालिसो फिक्स जाब्रबनाय बिथिं बेनिखायनो नोंथांमोना सानदों चन्दन ब्रह्मआ बबेयाव जइन जामारगोन UPPL BJP कंग्रेस ना फिन BPF-आवनो थाफिनगोन मा जानो थाखाय बेखौ हब मन्त्रि जाम्बा बान्दरमिया बेबायदि बुंखो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय आरो नोंथांमोना साननाय जायफोर सुबुंफोरा BPF-खौ नागारनानै थांदों बिसोरखौ बान्दरमिया होनदों आरो जायफोरा BPF फैदों बिसोर जाबाय सुन्दरमिया स' मानो बेबायदि बुंदों बिथाङा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय बेयो जेबो हामा मोननो गोनां बाथ्रा नङा बे जाबाय मोनसे रोखोमनि पलिटिकेल एटाक बेबायदि साननानै ला नङाबाथ' नोंथांमोना बे बाथ्राखौ जुदि गुबुन गुबुन मतलब दिहुनोबा मा जागोन जोबोर नायलायनो हायि जागोन आरो बेबायदि बबेखानि दैदेनगिरिफोरा बेबायदि लेभेलनि दैदेनगिरिफोरा बेबायदि वार्डखौ बाहायियानो मोजां मानोना नोंथांमोना फिउचाराव खै बोसोर मानिनाव 10 बोसोरनि उनाव हमबाय आङो ओरैबायदि दैदेनगिरि नुगोन बै UPPL-खौ नागारना BPF-आवबो जइन जाफैफिननो हागौ सोरबा जायफोरखौ बान्दरमिया होनदोंमोन स' बेबायदि बेनिखायनो बुङियानो बेस्ट पलिटिक्सआव जेबो फिक्स दल थाया समजों लोगोसे बेयो सोलायबाय थानायनि चान्स थायो स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय थारैनो आं मा बुंनो नागिरदों थेंक इउ हब মন্ত্রী বুলিহে আমি জানো হব মন্ত্রী যাব বলে ক'তবা এটোতো বহুত বছৰ আগত প্ৰায় যাব বুলি কৈ থাকে হব মন্ত্ৰী যাম্বা তাৰ নামটো হব মন্ত্ৰী বান্দৰমিয়া যাব সুন্দৰমিয়া আহিব প্ৰমোদৰ নামতহে আপচি অফিচৰ পৰাহে BTC চলাই আছে কি জানি কথা হইতে ইউজি ব্ৰহ্মৰ নামে নাথাকিব ইলেকশ্যনৰ পিছত হব মন্ত্ৰী বুলিহে আমি জানো হব মন্ত্ৰী যাব বলে ক'তবা এটোতো বহুত বছৰ আগত প্ৰায় যাব বুলি কৈ থাকে হব মন্ত্ৰী যাম্বা তাৰ নামটো হব মন্ত্ৰী নাই ভোট কাৰ ফালে যায় নাযায় মই এইবিলাক ক'বলৈ নাযাওঁ মুঠতে কোকৰাঝাৰ লোকসভাত BPF-এ উইনাৰ আৰু দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰতো BPF-এ উইনাৰ আৰু আপোনালোকে কেতিয়াবা BPF-ৰ পৰা BJP-ত সোমোৱা এইবিলাকতো হৈ আছে কেতিয়াবা BJP-ৰ পৰা BPF-ত সোমোৱা এইবিলাক হৈ আছে মুঠতে বান্দৰমিয়া যাব সুন্দৰমিয়া আহিব হেলিকপ্টাৰ কিমানখন উৰাব এইবাৰ নিৰ্বাচন হেলিকপ্টাৰ ড্ৰাইভাৰটো চেঞ্জ হৈছে যাম্বা এইকাৰণে কৈছে আগত পুৰাণাটো থাকিলে ভালে হয় বান্দৰমিয়া যাব সুন্দৰমিয়া আহিব এইটো হৈয়ে থাকে বান্দৰমিয়া যাব সুন্দৰমিয়া আহিব আমাৰ দলত আজি ইয়াত যোগদান কৰাটো কিবা UPPL-ৰ আছে BJP-ৰ আছে আৰু GSP-ৰ আছে প্ৰমোদ বৰে কৈছে আপোনাৰ 5টা সমষ্টিকে 14টা সমষ্টিতে প্ৰাৰ্থী দিয়াৰ কাৰণে আহ্বান জনাইছে প্ৰয়োজন হ'লে আমি BPF দলৰহে প্ৰেচিডেণ্ট হয় মই প্ৰমোদ বড়ো BPF দলৰ প্ৰেচিডেণ্ট নহয় কিহৰ এডভাইজাৰ হৈছে সি প্ৰমোদ বড়ো আমাৰ দলৰ এডভাইজাৰ নেকি